Sala ani babu hungkai Bongsidas ge Bongsidas ni basla sugo thuruksa musuk sawoise o musuk bukur bai juta company juta snamoise borok khlaitong 25 tarik December borodin समस्त हायुं गनांगै आबो क्रिसमास बरदिन जिसु ख्रिस्ट आसाइमानि हिनै पालायनाय हाइफान ओ सालनो बरक बासे नाखा ककुरै गभर्नमेन्ट ब बरक न अस्टेबल ग्राउन्ड न रिखा बरक खलायनाय बंनि सामु आं जेदों मानाबो कुनु तुंफ्लायलाय जायगा ख्रिस्टियान तिप्रासारक एसटी फेसिलिटीज ब नावो हेकाय ख्रिस्टियान बाय थुरुकसाखा माइनरिटी फेसिलिटीज ब नावो ओ इशुसे नाखाय कायसा नाहार देहनै तिनि जे आरनि बरक रक जे जनजाति सुरक्षा मंच रक बिसिंति सामानि आबो काहाम रम खबरक केबो जदि कायनि फेसिलिटीज नाय तो हाकाय चाया आबनि बिसिङै नरकनि मीडियानि बिसिंति नगनि सोशल मीडियानि बिसिंति सुंजाखा त्रिपुरा राज्य खराकससुक फानो एसटी फेसिलिटीज बनावो माइनरिटी फेसिलिटीज बनावो अमतिन फुनुक दे मान नरक हंगे कायसामं फुनुक मालिया अब आं ताइबो नुखा जे 2007 न कायसा अर्डर अंक का त्रिपुरा गभर्नमेंट नि जे एसटी क्रिस्टियन बाय एसटी बुद्धिस्ट बरक माइनरिटी वो इनक्लूडेड या बरक एक्सक्लूडेड हिनै अर्डर कायसा अंक जाक बरक न आरो जे मिया आसुकनाय आगेबो आसुखा बरक कायसा प्रोफेसर कायसा शिक्षक हिनकाय बरक नि बिसिंग सिजाक नुकजाक उंखना किन्तु अ खुस खबर नाया हंकाय तो आबो बंनि बेपार गा आं जे नुकमानि बंनि वानसुकमानि आबो अनलाइन काहाम सिनि बरक रक रीति रिवाज मानिया सिनि बरक रक काइलेबारि ब बुइनि दफानि काइलेबारि हाय काइजागो हिनै जेटा सिनि बरक रक सनातन धर्म न नारुक तंगया सनातन धर्म हंकाय सिनि सिरिसितिनि सिमि फाइजाक हिनै हिमा रक ओ जागाव आंखाय माइरुं बाय माइस्लाम सापुल जाखा आं नुगु लाब्राहाय आं नुगजागोता तानि बागै हेंगाय आरो सिनि बरक साव सिनि बरक इन्डिजन ओ आसामनि फायनाय साका जों इन्डिजिनास रक सिनि इन्डिजिनियास न जों प्रोटेक्शन खायना नांगौ इन्डिजिनियास नि कखयं का हानि बसा आदिवासी हेंगाय इ हानि बसा रक बरक जदि बुइबाय सकमो जाखा हंकाय जों प्रोटेक्शन खायनानि सिनि राइट सिनि अधिकार दङ बेले काहाम कक साका किन्तु आं नुमानि जे रीति रिवाज नि बिसिंति सिनि रीति रिवाज कमाय थांका नियम नीति कमाय थांका काइलाय फ्रु आसाय फ्रु नि सिमि थैमानि पर्यन्त जे सिनि कल्चर बाय गदाल जाक तंगमानि आबो सिनि सातनि कागय थांका आबो कुरिखा आबो जों रमैना नानि बागैसे इ प्रसेसन इ 25 तारिख हिनै डिसाइड खालायजाखा काहाम कक आं जे नुकमानि आरो रीति रिवाज नारुकनाय बरक कम खसहाय नुकजागो आं नुकजाखा ओ जे आरो चिनि शान्ति विकास चाकमा बनोबो नुखा इंगे चिनि बुखुक जुग डॉक्टर मिलन रानी नबो आं नुखा आं खुश खबर नायनायखा बरक काहाम हाइफानो बौनि पारिबारिक अनेक गलत तंगो बौनि रीति रिवाज नारुक जागिया बरक मिया रिसातुयो काय बाक्सा का जैकेट चुनजाक रिसारुक तुइजाक आबो इ दफानि रीति रिवाज या बरक रीति रिवाज नारगना हंकाय फूड कल्चर लैंग्वेज ओ तीनटाने बेस खलायै रीति रिवाज दक्सिनि सिरिसितिनि न खातरि नारगनानि बरक मिया रिसातुयो बरक मिया जैकेट चुमो बरक इन्डिजिनास हिनो भूमिपुत्र हिनो आबो ठीक किन्तु सिनि बरक जे जनजाति बा भूमिपुत्र इन्डिजिनास मकाय जों ख्रिस्टान बया जों हिंदू बया जोंखाय प्राकृतिक न मानिनाय एनिमिजम माने एनिमेल राथारैसे जों थुइबारगै जों सामुं कानाय रक चिनि मतायरक न हलंमा खुलुमा माइलुमा नक्समा रक चिनि आरो चुनि मूर्ति पूजा करि ब्राह्मण पूजा करि चिनि आसल कतर हंगा असायनि बिसिंते दङ असायुं आबनि बिसिंते तेबो दियारि कानाय आबो रकसे चिनि दफा हदान खातरै नारनाय बरक रक आबनि बागैनो चिनि बरक रीति रिवाज नारगमानि हेंका आं जे नुगमानि 1938 पहिला त्रिपुरा राज्यव मिशन खुलक जाखा ओ जागाव अरुंधति नगर
अरुंधति उनखा महाराजा वीर विक्रम नि बुमानि मुं अरुंधति देवी हिनै जों खोनावो एका आबनि बिसिंगै बरक जे रीति रिवाज हिमानि आं जे खोनामानि बरक पारिवारिक दिग दिया अनेक गलत खोनामानि तिनि शान्ति बाबु लगे सं खरक नि हि खोनावो आबो रीति रिवाज मानि जाया बिनि बिहिक अकरानि खरकनि बसा ताबो बिहिक कुसुनि खरकसा बसा खरकसा हंगाय बिनि वेटनरी डॉक्टर खलायो अमरपुर पोस्टिंग बाबली चाकमा हने हंगाय सिनियो मनाइति उनको ब मिलन दानि ब बिनि बसाइका आनि बन्धु आदित्य जमातिया सिलगातेनि बब ख्रिस्टान न बरक ताबो नगो कासालाया डाइवोर्स ब उंगिया बिनि बसाजुग डन बस्को स्कूल नि सेमानो फर्स्ट डिविजन पास थायो नुकमारी जमातिया बसाजुगनो नायना मुसुं जागो आनि बन्धु आदित्य जमातिया फुनुंगनानि एलाउ खलाया डाइवोर्स ब उंगिया आबो रीति निवासो क्लाइजागिया हाय मा तंग बुइ आनो साहरो गाबनि बागैनो बरक रिसा तुयो रिसा किन्तु ख्रिस्टियान रक पहिला त्रिपुरा राज्यबो चिनि बरक रक रिगनाय रिसा पगय सारि कान्नानि चेंखा चिनि बरक रक सुस कामिज कान्नानि चेंखा काइलेबारि फुरुकै सारि कसाक याखै उंगिया आनि बाइकतो जेफुरु कमलपुरनि आगरतला फाइना हंगाय बुइनथानि सारि कसाक नावै सारि नाहारै कानै मा फाइयो जदि फाइका हंगाय ओ सारिनि नक फांसावो नों आनि सारि तलाङो आगरतला थांमानि आनि बागै फेमिलिया सुनु मातुमनाय बरलिन मातुमनाय बरलिन रक फेमिलिया सुनु रक रिवै काजल रक रिवै ओ रिगनाय कलक मातुबु के ताबुक आंखै किसा कबर हाइसे मातंसो आनि बसागां बखरक साबैसे मानलिया आं बमति कि साबै मालिया हंगाय बुइ चन्द्रलुको जागा पाइतों लायो सुंखै ताबुक से ब हिंदू दे ब ख्रिस्टान दे ब निनि रिगनाय कान्नाय दे रिसा कान्या दे बाहेकलाय काइजाक आहेकलाय तंलाय हंगाय चिनि भाषा से ठीक नियाखो चिनि स्क्रिप्ट कुरुई चिनि डेभलपमेन्ट नि याप्रिवो सुं मारिरि मैया हंगाय इन जरावो सुं बाहेकलाय डेभलप उंनाय साबो माइ मसे तंखा साबो बसा फलै चाइ तंखा साबो नक मैया साबो इ आरवो IS IPS सुं उंनि मैया मणिपुर रक हाइदे उंनो आबरो आं किरि हरो खाकमामु तान बागे हिराय आरोनि कुकी रक मणिपुरनि कुकी रक प्रत्येक बছर IS IPS उंगो ST उंगय प्रत्येक बছर IS IPS IRS उंगो ओ आरोनि सिविल सार्भिस रक रिवय हिंगाय बरक हिंगाय ST हिंगा आबनि बिसिंगे बरक खब ख्रिस्टान हिंगाय जे मणिपुर मेइतेइ तंगो पांगल तंगो विष्णुप्रियाबो तंगो तीन जात मणिपुरी बरखा जतन हिंदू आगे ख्रिस्टान आगे बरक न ST उंनि हिमपुरखाय सुं अनडेभलप या सुं डेभलप दफा सुं उनको न तंगनाय जनरल न तंगनाय हि तंगमानि ताबखाय बरक आंदोलन खलायो ST उंनानि बागै हाइफान बरक ताब OBC उ कसाजाक किन्तु बरक ST उंना मुसुं OBC हिंगाय सुजुग कम गाबनि बागै आरो दरबार उंगै लास्ट कुकी मणिपुरी उंलाइमा हाय इ हाउबो दे अमति सासारारा रक नांनो आगे सासारारा नांगै सिनि बर रक बेलाय अरै परै उंखा ताबुक बुइनि दफा बाय सिनि दफा अरै परै उंगो आगे ताबुखाय इ दफा बाय दफा से अरै परै खलायना बागै केबो दे आबो उखलक्ति दुमसाय तंखा आंक मामु आंखायतो बैरागिनि बसला आनि बाबु हुंगाय बंशीदास गे बंशीदास नि बसला आनि बाबु आनि आमानि बु हुंगाय बिनापिया बंशीदास नि बसला आनि आमा सं जखन दक्किताम पुनसितप निसि दक्कि खलायमा नुगला जेफुरो ओ खाम खलायो ओ दामबिरिनि बुकुर बाइसे खाम खलायो गा ओ आबरो हुंगाय यांखाय बैरागी मुसुक बुकुरनि खामतामै कृष्णनो नुहुनो आफुर आं वानसुगो थुरुकसा मुसुक चाया हंगाय ओ मुसुक बुकुर बा खाम हालाबिया हंगाय कृष्ण से खातंग थगला खांबले राम से खापंग सरंगला खामु अमतिर आं नुगु हंगाय आं तैबो नुगो जे आसाम राइफल BSF CRP इबेन TSR रक जतनि आं याकुं रक नायसुगनायो याकुं नायसुगनाय हकाय मुसुक बुकुरनि याक लाब नुगु हंगाय बरक कारगिल जुद्ध नांमानि
borok ri ni juta kai thangka hangkai to aro kisik bai khamung aun bagai angwan sugo thuruksa musuk sawoise o musuk bukur bai juta company juta snamoise tini asanai fel army Indian Army Air Force rok juddo nangoise sini 17 na hari oi Bharat borsho rokhang mani abo kaisa bai kaisa poripurok hahai kaisa bai kaisa subaso hahai sinugo borok musuk chai hangkai leather shoe bai khlaiai kono din juddo nangmangla khamung ang taisa berai ne Agartala bo o je nini Bata showroom si leather showroom ro berai nayo joto sob musuk bukurni jutani dukano joto Hindu mangse Ganesh ni satrai sob tong ble thuruksa masamo malikre hingkai thuruksa musuk bukur baise nung kuti khai tongkha ga abon ang wanao sabakai musuksa sabakai bukur phalai rangkha ga abono ta bo jaga tamo samaj no bo jaga tlang thana nang ang saimiya hingkai ang nugo taibo je sini dofani bisingo Chandrodon Deborma hangkai poila pastor TBC ni Tripura Baptist Christian Union ni kesini borok rog rignai kanle hinai ang poila rignai kanai angkhona hinai rignai samathui bathung khlai kanai Kamalpuro Maharani rago morning walk khlaiman ang nugo blai da Jong Bahadur songno nugo prothom shreni ni borok ungko nai jepro chung TSF tongpro 1988-89 na ang muido tongo sini da monto kolai song tongo taibo sini takuk ramoni song tongo chung jepro thango sini buri rokno class 9 ni simi rignai kane school ma phainai hini chung rignai kanmani ponda chung andolon ma khlai bla afru hangkai CPM ni TSU khai rignai kaninan soya ga aroni headmistress po sawo rignai kanoi phainani kuno allow kori kuno সংবিধানে সুইজা kri ga ang afru sawo Punjabi rok CRP Army asanai fel jese pane khlai di TSF phano borok pakiri sawoi duty khlayo borok tupi hungyable army ni abu kuno সংবিধানে সুইজা kri gai khana chung jese klai pane rignai kanoi chung abo ছাত্র রংনা chung rahornai nung baikle kasiman naigrana hini chung walai phegang kana norok je khlaimani khlaidi he kai chung tain dino rahorka rignai kane school thanani jur jabardasti ma khlai chung bo jaga thang soi khat naidi buikhai chandra lugo jaga pailai phong buikhai nokha saka sabsakang thangiman competition khlaio chungkha land language dharma jehetu chini borok dharma chini abo chini hapung hatai tuima tuisa sal tal athukri ne se maneo hunga kaiba chini borok ni Hindu boya Christian boya hingaba je kahamno yachakha याचगै तामुं हंगाय समस्त पृथ्वीओ जे डेभलप कान्ट्री हंगाय जत्तन जे जीशु ख्रिस्टन ग्रहण खाइनाय बरक रक जीशु ख्रिस्ट आसायो बेथलेहेम सहर ताबु इजराइल हाव आबो पृथ्वीनि सेन्टर ओ जगा आसाय फानो पहिला चिनि एशिया महादेश बरक फाइफानो एशिया महादेशनि बरक रक बरकनो जीशुनि ककथाय काहामनो याचक मालिया चिनि उनको ओसे फायै चिनि केरला से फायै ककपिन र फाइ थिबाय बिले आफरो जीशु ख्रिस्टनि 12 जन सागरिनि बिसंग खरकसा अर फाइ थिबाय बिले हाइफानि चिनि अरनि बरक रक यासाग्या यासायनि बागै वेस्टर्न कान्ट्रीनि बरक यासाग मनि बागै बरक तिनि जतनि कुसुगो तंगो जतनि कप्लायो तंगो आउन बागैनो आं धर्मनि कक सानानि मुसंग्या धर्म जानी जानी बेपार नुं जेस पाने खलाइदे किन्तु निनि दफा हदा मुकुमु हुकुमुनो रक्षा खलाइनानि हंगाय नुं बाइबल बायदि रक्षा खलाय गीता महाभारत बायदि रक्षा खलाय नुं कुरान बायदि रक्षा खलाय खलाइदि कारण तानि बागै हंगाय हिंदू उंथं ख्रिस्टान उंथं निनि मुंसा मानिया हिंदू बया ख्रिस्टान बया उंथं जेकुनु बरक चिन बरक थैकाकाय 13 दिन श्राद्ध बा सिमालंग निनि बरक न थांनाय और कुनु बिहारनि बरक फाइगलाक मारवाड़ी रक फाइगलाक ताबु चिनि शान्ति विकास थैका हंगाय बिनि साकमा दफानि बर रंगनो थानाय चिनि बुखुक मिलनदानि थैका हंगाय चिनि तिप्रासा दफानि बरक नं थांनाय असुबिदा अंब आं थैकाकाय आने अरबो कुनु दिन मारवाड़ी रक फाइगलाक आने अर तिप्रासा उपुइनि पुइसां सुगनाय देबरमा जमातिया रियां मलसम काइपेंनो थांनाय आउन बागैना
chung le chini bai se chung hi himani abono chung wan sugnani jora sok pai suk tongkha kai abo 25 तारिख जेटा rally अंखना नाई तंगमानी जे abo जनजाति सुरक्षा मंच नाई इनका abo BJP पार्टी में कुछ रिलेटेड करी abo बरं नि बरक बाक्सा हिनो BJP रो खलाइरियो BJP रो खलाइरियो किंतु उ जनजाति शब्द तंखा गैना BJP हिनवान सुगता abo बुसुदति बाहाय तंग बाहाय करै आंखा abono पोस्टमार्टम खलाइ नाई याखु तानि बगे आं काइसाले क्राक एकदम राग सुकजाक अबखाय तामो रांगसाकनो जेसुक तगो सगो आसन पिउर उंगु जे दफा बेसी सातक जागा अ दफा कुसुगो काव हिंगाय आबोनि बागैनो इजराइल दफानि हा कमायु थांका 1948 बरक हा किफिलि मांखा के ठीक बिसानि उलो हंगाय 1949 नो हिंगाय जों भारत वर्ष बाय मार्च उं थांका आंखाय वानसुगमानि जे बसर इजराइल दफारक बरक सादिन मांखा इनका आबुनि बिसानि उलं हुंखाय सुंखाय परादिन उंखा हाय मातंग आं सुंखाय सिनि हुकुमु मुकुमुनो सकमै रिखा इने अमतै हाय आं नुगो आं तैबो नुगो अरबो त्रिपुरा राज्यनि 3 दिगे हिंगाय थुरुक्सा देश थुरुक्सा कान्ट्री बांग्लादेश 62 किलोमीटर समिति मिजोराम बाय नेनि आसाम बाय जुग हिंगाय ठीक इजराइल देश बो 3 दिगे हिंगाय जत इजिप्ट रक नेनि अरब देश रक थुरुक्सा देश हाइफानो 35 टा देश बरगनो बुमखिता फानो बंग मुंगसा फानो उंया बंगनो एलमबाग प्रोटेक्शन खैतनि फुं गे इ द फानोबो बुइजे सुख सातगो जेसे खसनो ताबुक 4-5% नक्से उंना आबरनो केना नांगै खिखलायना नुक नायखा हंकाय सकमना नायखा हंकाय abo elembak no wan sugano aun bagene ang bitor ko thana musungya jani independent tongo jani protection khlaidani musungmani boni kok thingna tongo ani dofa hoda mukumu hukumuni riti riwas no kamai thangka ang protection khlaina nangnai o jagao tabuk taise jodi sisawi phaika hangkai ang ani rigina edi sanobo protection khlaina nangnai hin jodi sisa hangkai आगे तो ख्रिस्टियान बिसिंगतिसो रिगनाइदिसा प्रोटेक्शन नुगो तां मिया आं बौनि ततरावो रिसारक फानजाक जैकेट दक सुमजां नुबले हिंगा बो बरक ताइसा क्लुजर क्लुजेस उंगै देबा ताइसा बरक बुजिनो तिनि बुजिया उलो बुजिवानो आफ्रुओ जिसु ख्रिस्ट जेफ्रु क्रुसिफाइड ख्लाइजाक फ्रुओ आफ्रु खरक नि बरक हामिया बरक नबो आफ्रुओ क्रस कानाव बनो कान्ता सुय बुथाका आफ्रु साव खरकनि नि बिसिंगा ओ जिसु नुंबा अंगो हिमला मथांनाय हिमला नुंबा ईश्वर हिमला नुंबो थांदे सुनु मुथांदे हि सामानि जागावो ताइ काइसा क्रुसिफाइड थैजाक बरक सापो अरि बो तो बरक हामिया बरक काहाम सुंग हामियानि बगैसे बोतिनि मा थुइब्ला सुंग से हामिया निनि बगैसे बो मा थुयो हि हिंजाक फ्रुना जिसु ख्रिस्ट बनो सावो नुं बुजिखा नुं तिनिनि सिमिना आंबाय स्वर्ग राज्य थानाय नुं ताबु पर्यन्त नुं बुजिखा बो बुजिया बो स्वर्ग राज्य थांया हिने का आबुनि बगैना आं सानानि मुसुंगो सिनि इ वान सुकमानि उंगबो ताबु सिनि बर हिन्दू गोबां मा दंगो खगयसाव खगय मुसुबाहान थुरुक्सानि नग नि तुबि खगयसाव हिन्दू थुरुक्सा सिमि मुसुबाहान जाहागाय आसु मुसुकसि बांला खामु आं ताइबो नुगो जे दुबाइ नि काइसा ओ रामनगर नि दुबाइ थांगाय आनरो खेजुरक रिफेका बैसा खेजुरक तमा बर रिफेका बसावो दुबाइयो आं तंफ्रुओ जे नुगमानि दिनि महाराष्ट्र हरियाणा यूपी रंनि से मुसुबाहान पैकेट थांगु नि आनो सापायो गा आरो तो चुने पूरा हिन्दू उनको गा सामानि नुंगमानि जुता कामानि आबो जानी मैटर गा ताबुक थुरुक्सारक जलि खैला सो मुसुक सावैसे नरक जुता कावो सेनि जुता न जों सकक खिबने हिने याकं तान देखैला आं किस गिरिबले गा आउन बागैनो जों कन्ट्रोभार्सि थाङै लाभ करै इंगाय राजनीति आलादा समाज प्रोटेक्शन फाइनानि आलादा ताबुक जनजाति सुरक्षा मंच हिने जे खलाइमानि आबो बंनि वान सुकमानि सिनि
कमाय थांनाय खसबाय थानाय हिनाय किन्तु त्रिपुरासार रक बुकुं बारा रक जे माइनरिटी रक आदिवासी भूमिपुत्र बा इंडिजिनास हिंजांनाय रक 29टा राज्यनि भारतवर्ष ओ जागानि जे उक्लक तंनाय बरक रक ख्रिस्टान उंगु किन्तु जे उक्लक लाई तंनाय रक मुसलमान लेंगिया थुरुकसाग माने खूब कम नुदा का आवन बागैनो आं साननानै मुसङो जे काहामनो यासागो जिसु ख्रिस्टबो BA पास MA पास मुनि रिसिबाय तंया लेखा फोरोंबाय तंया बासाजाक कुसुबजाक हांसाजाक सातकजाक आवन बागैनो एलेम बागासाव speak for them those who cannot speak protect them those who are not protected जे कक साइमिया बंनि बागै सादी जे केबेल बंनि बागै से कक सादी बंनि बागै से बसादी के चिनि बरक केबेल हिंगाय ओ जनजाति सुरक्षा मंच बो जनो केबेल न कासुनानि बागै केबेल न मथांनि बागै बरक वानसुकाता तिनि हाइफानंग मानो जे बरक उसगांगो रेवरेंड किरी देबरमा साव आं आगे ख्रिस्टानिया आं आगे हिंदू से क्राक हिंदू दा हप्रंग मोसावो मत आगे उनको पूजनाय से महादेव पूजनाय से एकदम क्राक फास्टिंग तंगनाय जा बो बरक बुफ्रु तामुंनो साइमिया आंबो आगे ख्रिस्टान खै नायने से मैया आबुन बागैनो आं सानमो जोंगो ताकुकताय बुकुक जों ताबुक सिनि उक्लगो दुम सावय सोनो केबो अरय परय खलायना देनाय आबुनिला हाकसालदि नरकनि मीडियानि बिसिंति मिया सुंजाखा जे केबो 25 तारिख जदि आस्ताबल ग्राउन्ड फाइका हंगाय ओ आस्ताबल ग्राउन्ड फाइपुरु केबो लामा कासुका हंगाय गाड़ी रो कासुकाय बाहाय उंनो हिमानि काहाम साका मनाइति मिलननानि जमातिया बरक कासुफानो सुंकुन आरो केबनो कुनु धर्मनो नाइस्लेने बागैया कुनु बरकनो सुकलुगना बागैया कुनु बुइबाय वालायना बोलायना बागैया जों पीसफुल रेली खायनानै बागै जों फायो कासुकाखै चाया हिनो आंबो सानामो जों नंनि मीडियानि बिसिंतै फाइटं जे बरक जनजाति सुरक्षा मंचनो जनजातिनो रक्षा खायनाय मुसुंनाय फाइटं आस्ताबल मैदान केबनो ता कासुदे माइसिलि काहाम हिंकाबु SRI पद्धतिति माइ बर्मानि 1 केजी माइस लंबाय 1 कानि बरै मानफुं हिंकाय नुं ओ काहामनो केबो सकमै मैया इजराइल हानो केबो सकमै मैया इजराइल हानो 32टा थुरुकसा कान्ट्री रक 35टा थुरुकसा कान्ट्री रक बम खिकले माने बम से कलायाब्ला भाइकले प्रोटेक्शन उंबा ताबुक इजराइल प्रोटेक्शन उंया हंगाय पृथ्वी प्रोटेक्शन उंया हाइसे तानबे हिंगाय निनि गूगल हिंदी ट्विटर हिंदी व्हाट्सएप हिंदी मोबाइल हिंदी जत सबका जत आरो निसे फाइबायो निनि ओ जोमाटो रक तमाबो रक हिमानि जेतक माने आरो मांसि 10 जन जदि बसर नोबेल प्राइज मा हंका 7 जन 5 जन 6 जन मानो आरो ने बो जिनिस आरो कुरि तंमा आरो नि सिमिसे सार्कुलेट निंगो इभेन चुंगताबु रविबार हिमालय लेला लाइमानि आबुबो जिसु ख्रिस्ट बुथा जागय सालतामनि साल कुथुइनि बसावय रेस खाइमानि दिन आबुनो साब्बात दे आबुबो रविबार समस्त पृथ्वी मानि तंबले हिंदू ख्रिस्टान मुसलमान सानदे हिंगा ऑफिस बंद बले अब आं ख्रिस्टान हिंगो सिफानो तो माने तंखामले नों तमा हासु अब वाना खाबा तामानादि अब सिमि बया जेताबो आदम सुमारि हिने बरकले खामानि अब इजिप्ट हावो लोक गणना बरकले खानानि हि थांपुरुसे जिसु ख्रिस्ट बहग आफुरु मेरिनि बहग मेरिनि बसाय जोसेफ कराय साका कावै बरकले खानानि जागा थांपुरुव आफुरु बिहिक बुरिनि तो कुनु लेखा मुंकुरै भारतवर्षव तो बुरिनो गणना खायमानि बुरि बुट दिमानि डॉक्टर आम्बेडकर नि प्रचेष्टा होइसे महात्मा गांधी नि प्रचेष्टा होइसे बुरिरो बुट मारिब्ला आंसराय फुरुसे आन्दाबुरा याक्ति सावै प्रधान उंफ्रुवो बुरिरो माथैया थाइसुक तलावो याक्ति सैसे बुट मारि दे चलासिमि आंनु फाइब्ला बुरिरो अधिकार करै बुट दिनेसे अधिकार करै बुरिरोनि आफ्रुबो मेरिनि थांनायनि अधिकार करै बुमुंथि साजागिया किन्तु
Baru bamru hungkai selani bud mati saina hi raja saka mathang kai bihigna phana matlang jakhamla ahai rok tong mani kai abo asaikha kai sara dunia ni borok nukha sika grohon khlaika ngetabu o je luk গণনা আদম সুমারি সমস্ত পৃথিবীও তাবু লুক গণনাঙ্গো ও যিশু খ্রিস্ট আসাই ফুরু ও আফুরিসে লুক গণনাঙ্গো ও লুক গণনা ব প্রত্যেক দেশ আবো বাইবেল বে রিলেটেড রবিবার আবো বাইবেল বে রিলেটেড প্রত্যেকটা মহাপুরুষ নি জন্মদিন কোন দিন সিয়া আল্লাহ নি বজন হযরত মোহাম্মদ সিয়া শ্রী স্বয়ং শ্রীকৃষ্ণ ভগবান নি कृष्ण जन्माष्टमी पालय किंतु डेट ऑफ बर्थ करी राम निब राम जन्माष्टमी पालय डेट ऑफ बर्थ करी जिसु नि डेट ऑफ बर्थ हिन लेखामां तिनी 2000 बुसुंखा 2023 बसर उंखा आसाइमानी गा अमतिबले हिंकाय आगे निब आफुरनि सिमिंजो कैलेंडर उंगय लेखामानि रक फायो आबो जेसुक फान उंदे आं तो पॉलिटिकल साइंस बैकग्राउंड बरगिया फानो आने पॉलिटिकल साइंस परे ने बरग रक साउ नेता कत रक साउ जे इफ यू डोंट लव पॉलिटिक्स आल्सो डायरेक्टली एंड इनडायरेक्टली पॉलिटिक्स लव्स यू हिनो नंग रि कानमानि हिमानि लांगमा हमानि पंतार राजनीति तंगला नंग मार्क्स थापाया के थांसे मैया मार्क्स थापाया के पुलिस सरकार बाय चालक जागो जत जगह से रिलेटेड पॉलिटिक्स हिंगाय एलमबाग बो जिसु ख्रिस्ट बो प्रत्येक जगह रिलेटेड आउनि बागैना आं सानान मुसंगो कंट्रोवर्सी ngui लाभ कुरै ख्रिस्टान रक जेसुक सातक जागो आबो आशीर्वाद नै तालुका रुजुइनानि बरक ख्रिस्टान सातक ना बागै बया बरक केबनो आक्रमण खाइने बागै बया ताबु जेने शान्ति विकास बाबु एसटी रक ख्रिस्टान उंमानि न प्रोटेक्शन खाइने फायो किंतु बो कैसे बुद्धिस्ट बेले बखा कामती फाइकना कारण बुद्धिस्ट बाय ख्रिस्टियान अब माइनॉरिटी वो खब जगह हिनाय 12 तारीख 8 2007 कैसा ऑर्डर अंगक त्रिपुरा सरकार ने अब बंग थानी तंगना हिंकाय ताबो नुंग जेसुक फान उंदे हॉकी नो खाय नुंग कुन दिन रिओ सौ तनी मैया साथी नो कुन दिन आलमारी बिसिंग तनिया साथी पिरो लाइट बो कैसा बाल्ब बाइन पिरमा हाहाय जे पिरजाक माने बनो के बरक माने कासुइ नारक मैया आउनि बागैना मताय बांथं जानजानि मताय जानजानि मानि कारण आंगाबोनो बार आं साव आंबो अब सेंटिमेंट हाहाय जे गिर्जाव अनेक बरक रक सावो काली दुर्गा सरस्वती नेनि महादेव अब शैतान नाय आं हिनो नंनि मीडिया नि बिसिंतै बंनो शैतान ताहिजिनि उ हिंदुर खनांगे टेक्ट नांजागो तान बै गाय सुंखे एकदम क्लाय किथि क्लाय हपुं सापुं क्लाय उंगै तंगो हरे कृष्ण उंगो हि तंगो गेबरग शैतान हिनो हुंका सुमानि माननो खेनर शैतान हिनो गे बरग बो अब के टेक्ट नांजागो बिनि माने बो मानथं निनथानि शैतान उंफानो बिनथानि शैतानिया बिनिखे लखिसे अनेक बरक प्रश्न खलायो प्रश्न जवाब निमैया सरस्वती आनी बाबू बाहाय असाय आगे प्रत्येक बसर सरस्वती निनखे ताखुम राथा के आफुरकाय आं फाइबो परो आनी बाइबो यांगो आगरतला परितंगो आं साका ताखुम ता राथा दे ताखुम साका से सरस्वती आसुक तंगले उनको तुय देना तुय तीतारा तुय हेगाय ओ ताखुम नो राथा का हंगाय ताखुम तुय कुलुक थांके जों फेल जे खलायने बले आमा के ताखुम ता राथा दे ने सामाने आनी बाबू जले जागो असाइबा उलसि बयलागि उंगो जे आं प्रत्येक बसर ताखुम राथे तंग बगाय नरक कामखले पास खलायो आं राथाय आके नरक फेल चंगनाय आंबो चैलेंज अ बसर नुं ताकलाय ताखुम राथाय मांगलाक नुं ताखुम राथा का आं पसपरिया नुं ताखुम राथाय तंगने आं परिनाय ओ बसर आनी आं काहाम मार्क्स मारुखा ताखुम राथारि लियबला आं आबुनि जों एग्जाम्पल मा खलायनाय आउन बगैन आं सानमो जों ताखुकताय बुखुक सं धर्म जानि खलायथं किन्तु टार्गेट हाय तानाथं आं माने धर्मनि बिसिंति आं ननो सकमनाय आं धर्म माने बिसिंति ननो आं नगो हर फनांनाय आं धर्म माने बिसिंति निनि
दफा खदाव आं बुनि चुक्लिबाय हद बुसुङै साक साक खामलायनाय जों मानसिकता जाया तिनी बुजिया खाना बुजिवानो तिनी निजेसराय भविष्यतनि नेता भविष्यतनि लीडर भविष्यतनि मंत्री तिनी बुजिया खाना बुजिवानो इवेन उनको पर्यंत 12 जन सागरी तंबले जीशु ख्रिस्टनि जेफोर बरमै क्रुसिफाइड खालायजाफोर यखाकजाफोर हुंगाय 12 जन नि बिसिंग जत खार थांबायै एक जन से तंबले बिनि गानाव जत खार थांबाय खबले तांबो हाय अनेक ख्रिस्टान बोता मुंनाय अनेक थुरुकसा बोता मुंनाय जे नरगनो सकमनाय हिने बुइहेकाय आं ख्रिस्टानियेब्ले आं चापक लाइसे ख्रिस्टान मांगो हिने गिला हिननाय बाक्साकाय तंनाय आं थैकाय बाइबल गोबागैनो थैसेनो मेन बर्न टू डाई बरक आचाइमानि थैनानि बागैसै कथां तंना बागैया थैनानि दिनसे लेखा जागो आं ताइ बुसु कयस बसर तंनो लेखा जागिया काउन बागै आं सादान मुसंगो बुइ बाय ता सकम जागदि बुइ जे तंतै बुइ जे दागितै नन सकमनानि बागै जे खायमानि आबो बाय नुं ता सकम जागदि जों आगे जों मुक्ति उना नायो आं बार बार साव जों हिंदुया जों खायखा प्राकृतिक न माननाय नेचुरल वर्शिपर जों नेचुरल नसे जों वर्शिप खायो जों पालायो गे ताबुक नुं आनो बिनि लगे पालाया हिनै आनो जुदि सकमा हंगाय निन बेपार नुंले तानि बागै थांजागिया बायदिनि बदल काहाम मानिनो काहाम दुगान हिंकाय कुना फानो बुइ थांगो मानि पाइयो डाक्टर फानो काहाम हिंकाय चिपा गलि फानो आसुकदि रुकथावै थांनाय गे नुंले कतर लामा तै हिमैसे नुं लामा करजाक तंगो बुइके लामा सिकोन तै हिमैसे लामा काहाम उंजाक तंगो गाय नुं कासैमि हंका बो निनि बेपार नुं माया हंकाय अब निनि दुर्बलता अमति है मा तंगोता गे ताबु हंकाय भारतवर्ष ताबो इंग्रेज बै चालक जाखि आं बार सारो मिया जे सानाय दग आरो रीति रिवाज नियम नीति हिनै जे वानसुंनाय बारो पेन कामजों मांसेबले इंग्रेज संनि पेन जैकेट कामजों मांसे रिसाले तुइजा ख्रिस्टान दग जाते त्रिपुरा जे रिसा फुरुंगमानि आबले ग्रहण खलायका आबो हिंदू बानिनि असायरग रिसाना तेसा मोथां तुमायाबले रिगिनाय रिसा बुमुल बुथाय रिथान्ति उनिनि सामिरग प्रोटेक्शन उंगो एलएम बागबो साजक तंगो कमाजाकनो किफिलि तुबनाय हिनाय के बरब कमाजाकनो किफिलि तुबनानि लामप्रा वाथप रगबाय ताबु निनि बरब बुरि अक नांहांकाय थुमनाय बनिरगनो देहायसे साकेंब्ले ताब अ जागाव फान थांगय जेनि बरक डाक्टर थांयखलाय साकेंनि खायका काहामले हामिया तांबा काहामनोखा ग्रहण खलादे हामियानोखे किसा वानसुगय नुं नायदि अबखाय आनि कक कसार मुंगनंनि बिसिंतै